हाय लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमनायजों लोगोसे आंनि हिरा ब्लग बड' चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाबाय। आरो आं दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा दिनैहाय जारोखौ फार्स्ट टाइम ओंखाम दौनो नागिरदों आरोना लोगोफोर। दायो गासैबो मुवाफोरखौ रेडि लाखाजोब्बाय आरोना लोगोफोर। नै माने लोगोफोर, आङो 1 उइकसो जाबायमोन लोमजानानै भिडिअ लाबोनो हायाखैमोन लोगोफोर। बेनिखायनो आङो दायो एसे मोजां मोननायखाय भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। नै दायो रेडि खालामजोब्बाय। नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो, लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम लोगोफोर। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। आयै, बिदि सारनाङा। जिरायदो जिरायदो जिरायदो। ला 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 नानि ला ला ला। जाव। बेखौ बोखारदो। केमेरायाव फुलाला। आयै। आइ गस्लाखौ लेखा गोरों जासिगोन जारौ। देलायग्रा। दायो ओंखामखौ दौसिगोन आरोना लोगोफोरनि। माने फार्स्टआव दैखौ दौग्रोबाय, ओमफ्राय दैखौ दौखांनायनि उनाव ओंखामखौ दौबाय, ओंखामनि उनाव गाइखेरखौ दौसिगोन आरोना लोगोफोरनि। आम आम आम। गाइखेर गोखै। आम। खनथाम खनथाम खोमा गुमै। ओंखाम एबाराव। सिख्लाया देरसिगोन ना एबाराव। थाफैदो आबौ आबैनो हाबो थाफैदो। खनसे। नायनाया मामा मामा। सिख्ला देरसिगोनलै एबाराव थाब थाबनो। खनथाम खनथाम दौजोब्बाय आरोना लोगोफोर। जाबाय। जेबो लाबोनो रोङाखै नै, गस्लाखौनो लादो। बेयाव दोनना होदो दे। एसे दौनोसै। सोर सोर दौवो दौदो एबार। मामानि आनैनि थाबो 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 जाथासिगोन मोजां मोजां। जारौआ जि मोजां जिरायनानै थायो लोगोफोरनि। नैबे आं गोजाखौ दौ, बेखौ दौनानै आयाबो दौदो। आयै फार्स्टना बे खनसेयावनो खनथाम लाबाबो जायो। आगैया बै आंबो माबाखौ दौदा, थांखायावबो दंमोन र'। जारो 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 जारो। सिख्ला देरनायनि ने खि। मेम्बार जाबायबो दानो। आरो लोगोफोर, बे भिडिअआ दिनैनि नङामोन आरोना लोगोफोर, बे भिडिअआ दाखालिनिनोमोन आरोना लोगोफोर। मा बारायमोनथाय, गैयाबाबो 5 daysसो जाबाय खोमा ना 6 daysसो जाबाय नामाथाय मिथिला आङो। जायखिजाया आं दाखालि लोमजानानै देहा सुग गैयैखाय आगाराखैमोन आरोना लोगोफोर। बेनिखायनो आङो दा एसे मोजां मोननायखाय आगारनो सानबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना आरो आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। दुगोन दुगोन आगै सोना ने। आगै सोना अ मा बानायने लेखा गोरों जानायनि मानसि गिदिर जानायनि। मिनगुमाबो जायोलै। जारो जारो नोंबो दुगोन। आयै सान्दुङा सर। दांथोंसै दांथोंसै। दांथोंसै दांथोंसै दांखायो दां मोनखायो। मालाय गाव जागोन ब्रा। बाय गिदिरखौसो थालिर फैसा फैसा। सासे गेजेर गेजेरसो थाबायबोलाबाय थायो आरोना लोगोफोर। आंगुर फिथाइसो लांफैलाबायबाय आजा। जि सान्दुङाबो गोसाखा मोखा जाहाबजोबलायलायबाय। दांलाजोब्बायहाय। दायो नै लोगोफोर ओंखाम दौनाया जोब्बाय। दायो प्रसादखौ एसे एसे राननानै होनोसै आरोना लोगोफोर। नै दायो प्रसादखौ राननानै होनोसै आरोना लोगोफोर। दायो प्रसाद जाखांबाय। प्रसाद जाखांनायफोरनो बेदर खाजि जानो होसिगोन आरोना लोगोफोर। होसोबावबाय दाउ लकेल दाउ बयलार। आयै जि गोथाव मोदोमजोब्बायलै जानो लुबैबाय आं। एवनायाव एसे सेस जादों। दा जागोन दा जागोन दा जागोन लोखि नै बोरैबा खांख्रांगोन इयो। नोंसोर सानैखौनो देखायनोसै आङो। नैलाय आजाजों जारौजों मोजां नायखायो सनानै। अमा सिथारदां अमा लोगोफोर जानोबा फैदो। खाथिनिबा खाथिनिबा। दायो ओंखामजों जानो थाखाय जोगोनार हाबाय आरोना लोगोफोर। माने दाहायो आलासिफोरबो फैगोन आरो गामिनि मानसिफोरबो फैलाबायगोन नालाय, बेनिखायनो एसे बुरजायैनो हाखाबाय आरोना लोगोफोर। दायो एसे फुं नालाय बेनिखायनो मानसिफोरा बारा फैथ'वाखै आरोना लोगोफोर। ओमफ्राय दाहायसो फैलाबायगोन आरोना लोगोफोर। दायो नै दाउ बयलारखौ माखासे मेदोंमोन आरोना लोगोफोर। दाउ बयलार मेनाय दायो जानोसै। नाहरलायदों आनै सना। दायो नै संनाय खावनायनि लाहार फाहार खालामजोब्बाय आरोना लोगोफोर। माने दाहायो आलासिफोर फैयोबा ओंखाम जानो थाखाय राननानै होनांगौ नालाय, बेनिखायनो संनाय खावनायनि लाहार फाहार खालामखाबाय आरोना लोगोफोर। जोगोनार सयाबिन लाब्रा, ओमफ्रायो दालि, दाउ बयलार भाजा, ओमफ्राय दाउ लकेल आरिखौ दासो हनै फुथाराखैनो आरोना लोगोफोर, सेरावसो सुगासिनो बाव। हारा गैयि बेदर, हारा गैयि बेदर सयाबिन। माने लोगोफोर आङो जानाय लोंनायखौ भिडिअखौ लाबाय थाला, भिडिअआबो गोलाव जाखाबाय आरो दा आलासिफोर फैयोबा डिस्टार्ब जायो नालाय लोगोफोर, बेनिखायनो आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर। बाय बाय।